guys. Hello. उन्दुजोब्बायानोदां लोगोफ्रा आंनि लोगो ओरै सनाफोरा उन्दुजोब्बायानोदां गामियावथ' उन्दुबाय उन्दुनाया थेवबोथ' मबाइलखौथ' नायखागोन जाखांनानै नङा होनबा दसे फाय आंनि चेनेलखौबो नाय दसे लोगोफोर गाबोनो सांसारिनि सत्संगआव सोर सोर फैनो गोसो नोंथांमोन कमेन्ट बक्सआव खोन्थाहर गाबोनो उत्सबा गिदिरथार सत्संगनि उत्सबा गाबोनो मथा मथि जाजोब्बाय पेन्डेल सेन्देल आं थांनो मोनथ'वाखै दाखालि थांना बेरायना फैदोंमोन खिन्थु दिनै थांनो मोनथ'वाखै आरो नै डिउटियावनो जोब्बाय डिउटिया नै ओंखायनोथ' आं दा खामानि जोबनायखाय लाइभआव दसे फैबाय आरो ना खोन्थानो होननानै आं जायफोरा गाबोन फैगोन सत्संग उत्सबआव कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आंनि फेमिलिफोर नोंथांमोना जाय फैगोन कमेन्ट बक्सआव खेबसेबाबो खोन्थाहरथार दै मा जाबावगोन लोगोफोर गाबोनथ' लोगो मोनगोन जायफोरा फैगोन सत्संगनि उत्सबआव आंबो थांगोन नालाय जायफोरा फैगोन आंखौ सिनायोबाथाय माथो होबानो जाबाय गाइस जायफोरा सिनायो आरो ना माने आंनि चेनेलखौ नायगिरिफोराथ' सिनायनोबो हागौ ओंखायनो नुयोबाथाय माथो होबानो जाबाय आं रिकुवेस्ट खालामदों जायफोरा सिनायो आरो ना माथो होबानो जाबाय आं माने ओरैनो दसे लाइभआव एंगारनोबो हागौ आं दसे लाइभ एंगारनोबो हागौ आं माने लोगोफोर बारा नङा बारा गोलावबाबोथ' नाया नालाय ओंखायनो दसे लाइभ खालामनानै एंगारना होगोन आङो थबनो गाइस हेल' आंनि सना लोगो नोंथांमोन आं कमेन्ट बक्सआव मोनसेसो खोन्थाहर गाइस लाइकबो हो नोंथांमोन लाइक होबाथाय कमेन्ट हरबाथाय एसे मोजां मोनो गोसोखौ इन्टारेस्ट मोनो गाइस माथो खालामनो रुमावबो ओंखाम मोनथ'खायाखै नालाय थांथ'वाखै ओंखायनो लाइभखौनो दसे फैनोसै होननानै फैबाय आरो ना गाइस नोंथांमोना आंनि थाम्बनेलखौ नुदोंबा खेबसेबाबो क्लिक खालामना नाय लाइभखौ लोगोफोर गोसोखौ मोजां मोनगोन आंबो जायगाया सत्संगनि उत्सबनि जायगाया सांसारिनि खाथियावनो सुकि गेट सेराव गाइस सुकि गेट सेराव गाबोननि थाखाय दा रेडिथ' जाखाबाय जायफोरा फैगोन आरो ना रेडि जाखाबायबाथ' टेनसन गैया गाबोनो फैदो खैथासोआव फैयो जायफोरा खाथि बिसोरोथ' थब फैनाय नङा जायफोरा गोजाननि बिसोरथ' मोनफैबायानो होनजायो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्रायबो फैगोन बहुद फैगोन अफिसावनो दंथ'यो आं थांथ'वाखै गाइस
आंनिखौलाय मा क्लिक खालामना नायथाराखैसै आंनि सनाफोरालाय खामानिया एसे दङ गैया नङा ओरैनो लाइभआव फैग्रोदों आं ओंखायनो ओरैनो 2 मिनिटनि खामानि दं रावबो लाइकखौनो होथाराखैमोन माथो लोगोफोर लाइकखौ होबाथाय एसे मोजां मोनो आंबो गोसोखौ गाइस नोंथांमोना मानो लाइक होआखै लाइक होनायबा एसे मोजां मोनगौमोन आंबो रावबो सिनायथाराखै नामासै आंखौलाय कमेन्ट बक्सफोरावबो हरथारा भगबान थुनानैबो आमखाया लाइभआव फैदो होननानै प्रान्जल बक डिउटि जोबाखै बाबु डिउटियाव नै जोब्बायानो 1 मिनिटनि डाटाल' आउट खालामनांगौ आदा प्रान्जल ब्लग नोंथां प्रान्जलनिखौबो साबस्क्राइब खालामना हो गाइस बिथांनियाबो दावगाफुदो मथा मथि थांबायानोलाय 300सो थांबाय खोना बेनाबो फैगासिनो बिथांनाबो प्रान्जल ब्लग बिथाङाबो जोंनियावनो मावो डिउटि बिथाङा दा सुटियाव दंथ'यो न'आव थांदो बिथाङा सुटि लानानै नोंथां ओंखाम ओंख्रिया मा संदो दिनैथ' हेभि जागोन नोंथांनि खानाया प्रान्जल ब्लग कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबावलाय गाबोन सत्संगनि उत्सबआव फै न'आवसो थांबाय नोङाना नोंबो लाइक हो बाबु प्रान्जल ब्लग मा नायनानैल' थायोलै भेरि गुड गुड डाटा आउट खालामदों लोगोफोर डाटा आउट खालामखांबानो थांसै ओंखामाबोथ' मोनाखै रुमाव दासान्दि मा होनबावनो आरोना दाउ बेदर बा गोथावथारलै माथो प्रान्जल ब्लग बाब्बा नोंथांजों हानाय नङालै बिराद गोथाव जाहैसिगोन माथो दिनै बाब्बा जा बिदिनो जानांगौ न'आव थांबाथाय फुंना फैनांगौ बिदिनो एसे जाहोनांगौ हिनजावखौबो दा बेदर बिमा बिफाखौबो एसे नाय नोंथां गनेशाबो थांदो माबा मेला नायनोसो थांदो सत्संगनि उत्सबआव दाबा फैदोंना फैयाखै ओंखामबा फैयाखैबा आंबो होलांसै आंनि लोगोफोराथ' फैखाबायानो गामिनिया उत्सबआव लेंहरगासिनो दंमोन थांबानो मोनजायगोन आं दानो उत्सबआवनो खिन्थु गनेशआ फैदोंना फैयाखै सोंहरग्रोनांगोन फैबायबाथाय थांला जों गुड आदै मादैमोन मैयाथ' अखा ज्राम हादोंलै बबेखि गोसा थांखो बबेखि अन्थाइ फैखो नोंथांमोना
खोन्थाहरदो कमेन्ट बक्सआव अबे अबेखि गोसाथाराव बारहुंखा थांनाय प्रान्जल ब्लगनिखिबो थांदोंमोन नामा गोसाथार बारहुंखा मैयायो गुड बिदिनो हरबाय था आंनि फेमिलि नोंथांमोन जोबोर अनसायगोन आङो जोबोर अनसायगोन गोसोखौ मोजां मोनलायो लाइक कमेन्ट होबाथाय गाइस नोंथांमोन एकदम अबाव थागोन अबाव मागोन मोनलायो आङो लाइक कमेन्ट फैबासो नङाब्लाथ' गोसोआनो माबायाव गोलैना जाबोर बायदि गोलैना थानाय बायदिसो मोनो लाइक कमेन्ट फैयाबाथाय आच्छा न'फोरानो बायजोबदों नामा लोगोफोर सोर सोरनिया न' बायखो अन्थाइजों गब्लंखो छे थिंफोराबो गब्लंबाय नामा छे नोंथांनाथ' थांनानै खरससो जासिगोन माथो फैसा माखा बायसिगोनसो माथो ओह बिदिसो जायो नालाय थांनांसिगोन माथो खालामनो गाइस उन्दुदो जायफोरा जाखांबाय मबाइल नायाखै उन्दुदो गामियारिनि मानसियाथ' उन्दुखायोआनो थबनो जोंबो आरो न'आव थांबा थबनो जाना उन्दुयो दिसुं गोजां बोथोर नालाय बाहेरायाव थाबायबो थानो हाया नालाय मबाइलखौथ' नाया नङा आंबो थांहोलांसै नामा गाइस कुमुद सिं इउटुबारनि न'आ बायजोबदो आच्छा कुमुद सिं इउटुब न'आ बायजोबदो आयु माबोरै बायनायलै आदा भगबान फट'फोरखौ आंनो हर नायनि से इमान जर फैनायमोन ना बारहुंखाफोरालाय से गुड हरबानो जाबाय गाबोन ब्लगाव होबानो जाबाय होमबाथाय नायनो मोनगोन गुड गाबोन थांलायनोसै सोरांबाथाय सत्संगनियाव जायफोराथ' गाबोन फैगोन कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो नङा होनबा गाइस लोगो मोनगोन जायफोरा नुयो आंखौ सिनायो नोंथांमोना माथो होबानो जाबाय खेबसेबाबो आंनि बिजियान चेनेलखौ जाय नायदों लोगोफोर आंखौ खेबसेबाबो माथो होथार गाइस होमबाना आंनि गोसोआ जोबोर गोजोननाय मोनगोन नोंसोरखौ आं थेंक इउ होगोन थेंक इउ लोगो मोननायाव जाय माथो होयो थेंक इउ होगोन आच्छा आं दोनथ'नोसै नामा बेखिनियावनो गाइसफोर आंनाबो माबाया मा होनो खामानियाथ' जोब्बाय डाटा आउट खालामना आं थांनोसै दा आरो सिकिउरिटिफोरा माखो दरजाफोरखौबो मारिनासो थांबाय नामाबाय फनसो खालामबावनांगोन आं ओंखायनो दोनथ'नांसिगोन गाइस थांसै आं गुड नाइट गाबोन लोगो मोनगोन गाइस सत्संग उत्सब आरो सुकि गेट खाथियाव गाइस नोंथांमोन थेंक इउ गाइस